खुलुमबाय, नोंथांमोननि थाखाय मिन्थिनो गोनां मोन्नैसो रादाब लानानै फैदों। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि रादाबाव दङ बर'नि फिसा नबजित नार्जारिया गासै मोसागिरिफोरनिख्रुइ गोख्रोंसिन मोसागिरि होनना बिबुं आरजिनो हादों आरो नबजित नार्जारिया गासै मोसागिरिफोरनिख्रुइबो बांसिन भट मोननो हादों। आबुं देरहासार खालामनो थाखाय बयखौबो आंनिफ्राय गुरैयै खावलायहरो 9152915246 बे नम्बराव फन खालामना भट हरनो थाखाय। चिराङाव अनिल इस्लारिखौ सिनाय मोनै दुथां सुबुङा गुलि गावदों। आमगुरि थानानि सिङाव थानाय आमथेखा बाजाराव बे गुलि गावनाय जाथाया जादों। थांनाय मोनानि 12:30 रिंगासो समाव दुथांनि गुलि गावनायाव गोब्राबै जोखोम जायो अनिल इस्लारिया। खौराङाव मोननाय बायदिब्ला उन्दुना थानाय समाव दुथांफोरनि बायजोनिफ्राय गुलि गावहरनायाव जोखोम जायो अनिल इस्लारिया। अनिल इस्लारिनि देहायाव गरथाम गुलि नांदों होननानैबो मिन्थिनो मोननाय जादों। दुथांफोरनि आखायाव जोखोम जानाय अनिल इस्लारिखौ बङाइगावनि लवार आसामाव देहा फाहामसालियाव थिसननाय जाबाय। चिरां जिल्लानि सिङाव थानाय काजलगाव हालामनि अजानिगाव गामिनि निथुराज ब्रह्मआ बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय हथापारा गामिनि गावनि मोजां मोननाय सिख्ला ममता बसुमतारीखौ सुरुपेटायाव जोलुर गेलेनो फैनाय समावनो लामायाव देगारजों सुदों। दायनिगिरिखौ पुलिसआ खाबाय। दायो जाथायनि सायाव गोख्रों नायबिजिरनाय सोलिगासिनो दङ। कख्लाबारियाव मन्टु बर'आ गोबांथार भट लानानै देरहासार जागोन आरो जेननायनि बाथ्रा फैया होनना प्रमद बर'आ खौराङाव फोरमायदों। डक्टर धीरेन बर'आ भारत गौरबश्री सन्मान बान्थाखौ मोननो हादों। जोबथायाव पुलिसआ हमबाय एसआइ जनमिन्द्रापाखौ सानथाम सोंनाय फिननायनि गेजेरजों गरमुर पुलिसआ दिनै एसआइ जनमिन्द्रापाखौ हमनाय जायो। दासिमनि रादाबा एसेनोसै। थेंक इउ।